बेनि जेनाखि स्टारिं कमिटि बेखेवनाय दिनै शुभ उद्बोधन बे शुभ उद्बोधनाव मथथे जोंनि जेनाखि बिपिएफनि एम जे बिपिएफनि जेनाखि थांखि बेफोर थांखिफ्रा जेरैखियाबाबो जाफुंगोन बेखौ जोङो कामना खालामो। मानो होनब्ला जोंनि जेनाखि आगोल बिटिसिनि जेनाखि इलेक्शन बे इलेक्शनावबो जोङो नैबे जमदुवारनि सायावहाय जोङो देरहाखादोंमोन। बे सायाव बे जमदुवाराव देरहाखानाय केन्डिडेटआनो दिनै दस्रा बिजेपियावहाय दिनै माने बारलांनानै थांदों। दा बे बेलायावहाय जोंहा ओरैनो बे नैबे समष्टि हिसाबै जमदुवार समष्टि हिसाबै बिराद निट एन्ड क्लिन बेयाव देरहानाया खाथांखा। जोङो आगोल जेसेबां मोनदोंमोन बेनि आरो डाबल जोङो मोननायनि आसा दंखायो। बे खाथां निर्घात। जमदुवार हिसाबै बेसेबांसो भट होनायनि थांखि लादों सार? जमदुवार हिसाबै जोङो सिन्था खालामदों माने 35-40सो बेवहाय जोङो मोननायनि जोङो सिन्था खालामदों। बेबादि आरो मथथे मोजां गाज्रि नङा। गुबुन दोलोफ्रा बुङो सार बेयाव माने बिपिएफनि जेबो माबा गैला सापर्टार गैला बिनि सायाव मा बुङो? गुबुन दोलोआथ' ओरैनो बुंखागोन। रावबो माने गावखौहाय गाहायाव दोनाना सब समाय गोजौआव दोननानैहाय माने बाथ्राफोरखौ बुङो। खिन्थु दा जों बुंगोन मालायनि बाथ्रा बुंनायजों जोंहा जेबो लोब्बा गैया। खिन्थु जोङो निर्घात जोङो नैबे क'क्राझार समष्टिखौ जोंनि मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा जेरैखियाबाबो 100% देरहाथारगोन बे सियर ध्रुब सत्य। गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै बिपिएफआ माबायदि खामानि मावदों बा माबायदि गोरा जानानै दं दिनैसिम? जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबैथ' दासो गिबि स्टेरिं कमिटि दिनैहाय मोनब्रै माने ब्लकखौहाय स्टेरिं कमिटि जोङो माने बेखेवगोन आरो श्रीरामपुरखौ जोङो मैया बेखेवखांखाबाय। बेनि बेलायाव जोङो मेसिभ रल हिसाबै जोङो दाबो सिगांनिफ्रायनो जोङो गिदिंगासिनो दङ, केम्पेइन खालामगासिनो दङ। दा गसाइगाव हिसाबैहाय जोङो बिराद मोजां फल मोनगोन बेखौहाय आं रोखा बुंखाबाय आरो।